एसेल' बिजु लाबाय बायलाबाय। दिनै इंराजि सेप्तेम्बर 2021 मायथाइ 30 अक्ट'। बे अक्ट'आव गसाइगाव बिएड कलेजनि साफ्रोमबो फोरोंगिरि आरो अफिस स्टाफा मोनसे बाइक रेलि हाबाफारि खालामदों आरो बे बाइक रेलिनि गुबै थांखियानो जाहैबाय ड्रागनि एगेन्स्टआव, ड्रागनि हेंथायै। जे जोङो नुदों जोंनि फरायसा समाजाव माखासे फरायसाफ्रा माबा मोनसे जाहोननि थाखाय फरायनायखौ नागारनानै ड्राग्स जादों आरो ड्राग्स जानानै माखासे फरायसाफ्रा फरायनायखौ नागारदों आरो समाजनि माखासे गाज्रि खामानिफोरखौ बिथांमोनहा मावनो लादों। बे जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव। दा बेनिखायनो जाहाथे फरायसाफोरखौ जों सांग्रां खालामनो हायो जोंनि बे रेलिनि गेजेरजों जोङो दिनै बेयाव मोजां मोजां माखासे सोदोबफोर स्ल'गानफोर जों लिरदों, जेरै स्मकिं किल्स, फेग्रा मुवाखौ गोजानाव दोन, आरो जोंनि साफ्रोमनिबो जिउआ जोबोरै समायना, आरो फरायसाफ्रा जोंनि नोगोरारि, जोंनि समाजा जोंनि फरायसाफोरनि सायाव सोनारो। मोजां मोजां जोङो स्ल'गान लिरदों आरो बेफोर स्ल'गाननि गेजेरजों जाहाथे फरायसाफोरखौ जोङो मोजां हाबानि थाखाय जों थुलुंगा होनो हायो, बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ जों मावदों। आङो बेखौनो बुंगोन जे भारत सरकारा मोनसे आजादि का अमृत महोत्सव हाबाफारि लागासिनो दङ। दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै बे बाइक रेलिखौ जों लादों आरो बेनिफ्राय 2 अक्ट'बरावबो जोङो मोनसे हाबाफारि लादों, बेनो जाहैबाय फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सावगारि बोनाय हाबाफारि। आरो आङो फोथायो जे फरायसा समाजाव जि मोनसे सिरियास जेंना, जेरै ड्राग्स, फेग्रा मुवा जानाय, बेफोर मोनसे सिरियास जेंना आरो बेफोरखौ फोसाबनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसालिनि गोरायुं, मोनफ्रोमबो फरायसालि आरो साफ्रोमबो गोरों गोरा सुबुङा बिबानखौ लानांगौ आरो बिथांमोनहा गोसो होनानै बे ड्राग्सनि जि समस्या, जि जेंना, बेखौ जाहाथे बाङाय खालामनो हायो बेनि थाखाय खामानि मावनांगौ। मानो होननानै बुङोब्ला माने गोरों गोरा समाज थायोब्ला जोंनि समाजाव जेंनाफोर जानाय नङा आरो गोरों गोरा मानसिफोरनि मेसेजखौ जों जुदि गुवार लेभेलाव जों फोसावनो हायोब्ला थारैनो फरायसाफ्रा बेखौ खोनासंगोन, बेखौनो जों मिजिंथिदों। आरो बेनिफ्राय जों जारागुरियाव जादिअनिफ्राय बा पुलिस थानानिफ्राय जाय पारमिसनखौ जों लानांगौ बेखौ जों लाखाजोब्बाय, बिथांमोनहा जोंनो पारमिसन होदों। जारागुरियाव थांनानै जोङो मोनसे मटिभेसन प्रग्राम जों लागोन, फरायसाफोरजों जों मोगा मोगि जागोन आरो बेनिफ्राय बेयाव बर'नि बिस सावथुन बेखौ जों दसे समनि थाखाय देखायगोन, जाहाथे फरायसाफ्रा मोजां खामानिनि थाखाय थुलुंगाखाङो, ड्राग्स जानायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, बेनो जोंनि थांखि। हाबाफारिखौ बेखेवदों गसाइगाव कलेजनि गोरायुं डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी आरो बे हाबाफारिखौ बेखेवनो गोनांमोन बिटिसिनि मानगोनां EM बिथां उखिल मोसाहारिया, नाथाय बिथाङा एंगार हायैनि जाहोननि थाखाय बे हाबाफारियाव फैनो हायाखै, बिथाङा हरखाबै गुवाहाटीयाव थांनो गोनां जाबाय। बेनिखायनो आङो डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावबाय, बिथाङा बेयाव फैनानै दसे समनि थाखाय जोंनो सम होदों आरो थुलुंगाथाव बिबुंथिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ बेखेवदों।